Hello everyone, welcome back to my YouTube channel. So लोगोफोर जों दा दतमा बाजारनि मोनसे दखानाव दंफैयो जाहैबाय। बे दखानाव माने मबाइल रिपेयारिं खालामो आरो बेनिफ्राय बे दखानाव बिराद खमनि फांखा बायदिसिना सिलिं फेन गासिबो मोनजोबगोन जाहैबाय। ओमफ्राय मबाइल टेम्पार, मबाइल कल्टा, ओमफ्राय हेडफोन गासिबो मोनजोबगोन जाहैबाय। जुदि नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायदो। थौदो लोगोफोर। So guys, सोरखौबा नुदों एक्सप्लर खालामनो फैनायाव फांखा जागासिनो दं नै बयसफ्रा। बरिया बिराद फांखा जाबाय जों गाय जाय माने गोलोम बोथोर सफैखाबाय नालाय लोगोफोर एसे थाब लांफैदो माने डिसकाउन्ट मोनगोन जाहैबाय। माने बे बेसेबां होनदों नामा 2500 माने 2100 नि लांफैनो हागोन। मेरला मडेल दं जाहैबाय लोगोफोर। ओमफ्राय दा जों टेस्ट नायनायदों माबायदि जोङो दा नै गान खननायो इखो जायो बरियानो गान खननो हागोन माने रायनाय जोंना दाउदै ब्र'आ माने मबाइल कभार बायनो नागिरदों ना मा मबाइल नार्ज'नि 50A ना 50i आदाया आंखौथ' सिनायखायो आदाया रेडि दङ जेन'बा आरो नोंथांमोना जुदि नोंनि ना कारेन्ट वायारिं आरो मबाइल गाज्रि जादोंबा रिपेयारिं खालामनो फैनो हागोन। दखाननि लकेसना मैगं बाजार थांग्रा खाथियावनो कदि बोथोर खाथि हारसानि बुंनो हागोन हारसानि बर'नो हायो हारसानि दखानाव वायारिं मबाइल कभार वायारिंनि कारेन्टनि बाल्ब फाल्ब हेडफोन चार्जार फेन रिपेयारिं पांखा मटर मोनो नोंसोर फैदो डिसकाउन्ट जागोन। आচ্ছা नोंथांनि दखाननि नामा मोनोम अंकुश इलेक्ट्रिक एन्ड मबाइल रिपेयारिं आंनि मबाइलनि नामा माइक्र'मेक्सनि माबा दंखायो पस्टर दंखायो मन्टु साहा दखाननि खाथियाव मैगं बाजारनि लामा खाथियाव ओरैनो बेसे गोबावसै 3 बोसोर जाबाय। ओमफ्राय नोङो बेबादि इलेक्ट्रिकेल बुस्थुजों माने जरित थानाय बे बेसे गोबावनिफ्राय आंना 15 बोसोर जाबाय। 15 बोसोरनिफ्रायनो नै दा बिथाङा 15 बोसोरनिफ्रायनो माने इलेक्ट्रिकेल बुस्थुजों बिना गावनो माने खामानियाव माने नांथारनानै फैखानाय आरो खुद सासे दा दखानदार हिसाबै दङ जायगा बिराद एक्सपिरियेन्स गोनां होननानै जोङो साननानै लागोन। आरो बेबायदि एक्सपिरियेन्स जेला नोङो जानानै जुदि नोङो बेबसायाव ओंखारो माने जे बुस्थुआ मोजां बेखौसो लानानै फानबाय थागोन। 3 बोसोर जाबाय आं आगोलावथ' खामानि मावोमोन नोंथ' मिथिखायो 15 बोसोर दा नोङो बे लाइनावनो दंखायोमोन नालाय नों मा बुस्थुआ मोजां बेखौ मिथियो नालाय आरो बेखौ नोंनि मोजां बुस्थुखौ नों दखानाव लाबोगोन। बे बुस्थुआ गेरेन्टि गैयि बुस्थुखौबो आं गेरेन्टि हरनानै हरो माने आं रिपेयारिं खालामनो हायो आंनो गाव बानायनानै हरो दा माने बेबायदि माने फिसा फिसौ जेन'बा बेबायदि 10 थाखानि बाल्ब मा बाल्ब बेफोरखौ माने बे एग्जाम्पलाव गोलैद्रायदों आरोखि बांद्राय बिदि नङा जेन'बा मबाइल चार्जार सापस गावनो बानायो गावनो माने मबाइल चार्जारफ्राथ' माने गेरेन्टि थायाना अबा बेफोरखौ माने बिथाङा गावनो आरोखि रिपेयारिं खालामनो हाखा सासे माने मानसिखाना। स' गाइसमोन दाथ' गोलोम बोथोर सफैबायना फांखा नांसिगौ गाइसमोन फांखा नोंथांमोना बे गिदिरखौ लानो ना स्टेन्ड गोनां ओरै गिदिंग्रा लानो ना एबा थेख्लाखौ लानो माने बे दामा जाहैबाय 500-600 जाहैगोन ओमफ्राय नैबे गिदिरा जाहैबाय माने मा होनो 2000निफ्राय लानानै 3000सिमनि गेजेराव जाहैबाय। एखमबा माने सम बारायो सम खमायो एखमबा नों 2500नि मोनगोन एखमबा 2400नि मोनगोन जाहैबाय अफार मोनगोन। ओमफ्राय जाय आंनि चेनेलनिफ्राय फैनानै आंनि नामखौ खोन्थानानै बायफैनो गोसो अब्ला नों खमनि मोनगोन जाहैबाय। दा आदानाव मा दङ एसे सोंसै आङो आदा मा दं एसे खोन्थादो नों मा खालामो। चार्जिं लाइट मोनगोन फांखा स्पेशली दा सिजन फांखानि गासिबो फांखा मोनगोन तुफान उषा गोल्ड मेडेल एंकर गासिबो मोनगोन सिलिं फेन टेबुल फेन स्टैंड फेन मोनगोन। ओमफ्राय बाल्ब दङ इमारजेन्सि लाइट दङ टर्च लाइट दङ मबाइल कभारा आंनाव हिट दङ सिन्था खालामनाङा गासिबो मोनसिगोन दतमा बाजाराव। हेडफोन दङ 80 टाकानिफ्राय स्टार्ट हेडफोन 2000 सिम दंखायो ब्लुटुथ गासिबो दङ किपेड मबाइल मोनगोन बक्स मोनगोन ओमफ्राय वायरिंनि गासिबो मोनगोन मबाइल रिपेयारिं जागोन ओमफ्राय पांखा रिपेयारिं जायो। ओमफ्राय दा बे आदानि चेनेलखौ नायनानै शेयार फैयोबा बेनि थाखाय एक्सट्रा 20% डिसकाउन्ट दं। मामोन रुजुरुमु ब्रह्मनि चेनेलखौ नायनानै सोरबा फैयोबा एक्सट्रा 20% डिसकाउन्ट होगोन आं। बहुत बरिया आदा बे आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो। ओमफ्राय दे जा बे दतमा एरियानि एसे माबा होनहरदो दतमा एरिया ना सोरबा दाबो मिथियाना दा लकेसनखौ मिथिया। दखाननि नामा
अंकुश इलेक्ट्रिक एन्ड मबाइल रिपेयारिं ओमफ्राय मन्टु साहा दखाननि खाथियाव ओमफ्राय बे आपेल थापेल दखान फानग्रानि खाथियाव आदै सुबुदारिया समदन बरगयारि आदैनि न'आव आरोखि दखाना ओरैनो बेसे गोबावसै आंना 2.5 बोसोरसो जाबाय ओमफ्राय नोङो जेन'बा जे नोङो इलेक्ट्रिकेल दखान होदों सल'गोफोर दा नोंथांमोनाथ' मिन्थिखाजोब्बाय दा आदानि दखानावहाय माने जाय माने मबाइल बानायनो मबाइल गाज्रि जानायखौ बानायनो नोंथांमोनहा फैनानै बानायफैनो हागोन जाहैबाय रिपेयारिं खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोनहा नै गान दामग्रा बेनिफ्राय मा होनो मबाइल स्टेन्ड माने बेखौ साइकेलाव गारियाव सिथाबनो हायो जाहैबाय नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनिफ्राय हेडफन मोननो हागोन ओमफ्राय इयारबाडफोरबो मोननो हागोन जाहैबाय बेनिफ्राय कारेन्ट बाल्बबो मोननो हागोन बेजों लोगोसे नोंनि मबाइल टेम्पार बायनायखौबो चेन्ज खालामनो हागोन जाहैबाय लोगोफोर दा आदा जों थांसै होमबा बिदिबा आदानि दखानाव फैनानै बयबो बायफै गोजान गोजाननियानो जा दतमा एरियानियानो जा बयबो जाय मबाइल बानायनो ओमफ्राय टेम्पार सोलायनो बेनिफ्राय मबाइल कभार बायनो गोसो जादोंबा आं फटक लालांनो माने मबाइल किपेडबो मोननो हागोन जाहैबाय बेवहाय औ दैज्लां बोथोरावथ' अखा हायोना बिरादनो अखा खोरोमो बे समावहाय नों माने मबाइल गिदिरा चार्ज थाया जाहैबाय माने चार्ज गोबाव जोरनाय नांगौबा खालि मेसेज बेनिफ्राय फनल' रायलायनो गोसो जादोंबा माने बेखौ लानानै माने दैज्लां बोथोरखौ बारहोनो हागोन जाहैबाय माने जोंनाथ' मबाइल गिदिरा चार्जआ थाब जोबो जाहैबाय बेनिखायनो गाइसमोन बिराद मोजां मोनो दखाननि दखानदारफोरखौ हेडफन ओमफ्राय ससमा खाला खाला ससमा आं माने हेलिकप्टार सालायनोसै दसे दा जोंनि जायगायावनो जानानै दा कपि खालामजोबो ना मालायनि कपि नोंखौ फंबाय थिख्रे जोंनि नांनायनि बा थ' गाइस नोंथांमोनहा जायनो आब'मोन आदामोन गासैबो आदै मादै जायनो नांगौ दखानाव लांफैबानो जाबाय खालामगोन दिनैनि दिनाव दतमा एरियानि लोगोफ्रा बयबो मिथिखायो अननानै फैनानै आदानि दखानाव फैनानै बयबो माबा बायफैबानो जाबाय मबाइल रिपेयारिं खालामफैबानो जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय आदा जोंनि दतमा एरियायावथ' गासिबो बर' रायलायजोबो 90% बर' बाङालिफोरा दस्रा जायगाथिंथ' ओरै सानजाथिं खालि बोदोन माने हारसा बांगाल रायलायनायल' खोनायो जोंफोरबायदि हारसा रोङैया थांनानै बायदिसिना जानो बायदिसिना बायनो थांबा बिराद दिगदार जायो माने दिगदार जाया जोंनि बड'लेण्डआव बर'सो रायलायजोबनांगौ मिथिबायना होमबासो जायो नङा माने सानजाथिं फुरा हारसासो रायलायो होमबाबो जोंनि बड'लेण्ड एरियायाव जायखुनु बाक्सा उदालगुरि चिरां बर'सो रायलायजोबनांगौ बास औ जेरावबो माने जोंनि ओरै दतमा एरियायाव क'क्राझार फुरा एरियायावनो होन माने हारसायानो जा बाङालियानो जा बांगालानो जा बयबो माने बर' रायलायजोबखायो जोंनाव माने बिथांमोनहानो जाहैबाय जेनेबा जों बर'फोरखौ नुयोबा मा नांगौ बाबु मा नांगौ मादै होननानै बुंखायो जाहैबाय लोगोफोर दस्रा जायगाथिंथ' नोङो फुरा रावबो बर'नि रायदावा हारसाफ्रा स' लोगोफोर जों दा माने हटेलाव जाग्रा जाफैबाय आरो ओरै सानसुमाबा दङ ओरैथिं ब्रादारमोन दङ दावदै बेनिफ्राय नै ब्र बेनिफ्राय नै आदा रुबु ओमफ्राय जोंना जाहोग्राफ्रा जाहैबाय दहाय जों भिडिअ बानायदोंमोन आदा जुवेल बेनिफ्राय नोंथांमोननि अननायावनो जों दिनै दा जाग्रा मोनजाबाय ब्र एसे नायहरदोब्रा जों दा जागासिनो दं लोगोफोर मा जादों नै नायनानै लादो मा होनोमोनलाय रसमालाय मा रसमालाय ने स' गाइसमोन जों दा जाग्रा जाखांनानै गयफोर जानो नागिरनाय जाहैबाय गय जानोसै ना बेफोरबायदिसो जानांगौ गय जानोसै साइकेला औ ओलाय जाग्रा दंलायलायबो नै सिङाव माथो बेल गैया बरिया गय जानोसै ना ओइ आदै गौतम इधर देखो गाइसमोन जों दा थांसिगोन जाहैबाय ब्रादार ब्र जों दा थांसिगोन ने औ थांसिगोन औ दतमा बाजाराव थाबायगासिनो दतमा बाजाराव नै गाइसमोन एसे नायना लादो
बेनिफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर बास बेनो लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय